खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। G7 जथुम्मायाव नरेन्द्र मदिनि रिल्स भाइरेल। काजिरङायाव गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव दैबानाखौ लानानै रिभिउ मेल खुंदों। रायजोनि 250निबो बांसिन सुबुङा साख्रि गोमाजानो थांगासिनो। भारजिन जेकबा मुसाहारिनो साहित्य अकादेमिनि खुदिया थुनलाइ आरो सेल्फ-मेड रानि बर'नो लाइमोन बान्था। जिउ खहा खालामनायनि दायाव सन्देह खालामनाय 2 सुबुंखौ खादों। केरेलानिफ्राय आसाम फारसे उन्दै हिनजावसाखौ लांखारनायनि दायाव सासे लाइमोनखौ ग्रेप्टार। मेघालयनि हादरनाङारि सिमायाव 77 लाख रांनि मुवा बेसादफोरखौ जब्द खालामदों BSFआ। फरेस्ट रेन्ज अफिसारखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। इटालियाव खुंनाय 50थि G7 जथुम्मायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, इटालीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल'नीनि हांख्रायनायाव गाहाय मन्थ्रि मदिआ जर'खा आलासि महरै बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै G7 जथुम्मानि नैथि सानाव चीन हादरखौ आयदा महरै लानानै सावरायदों। G7 जथुम्मायाव बाहागो लाफैनाय नरेन्द्र मदिआ इंलेन्डनि गाहाय मन्थ्रि ऋषि सुनकजों लोगोसे रांखान्थियारि सोलो एबा आदब खायदानि बागै सावरायदों। मदिआ फ्रान्सनि हादरगिरि इमानुएल मेक्रनजोंबो रैखाथि, गुन्द्रासा गोहो एबा निउक्लियार पावार, अख्रांमा, सोलोंथाइ आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि बागै सावरायदों। बेनि अनगायैबो मदिआ इउक्रेननि हादरगिरि भलदिमिर जेलेन्स्की, आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेन, जापाननि गाहाय मन्थ्रि फुमियो किशिदा आरो जार्मान चेन्सेलर अलाफ शल्जजों सावरायनो हागौ। रिपर्ट बायदिब्ला G7 जथुम्मानि 38 सेसनाव मदिआ बिबुंथि लाखिगोन। मख'नो गोनांदि G7 जथुम्मानि गेजेरावनो नरेन्द्र मदि आरो जर्जिया मेल'नीनि रिल्स ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। जर्जिया मेल'नीआ टुइटार आरो इन्स्टाग्रामाव बे रिल्सखौ शेयार खालामदों। हेल' फ्रम मेल'डी टीम होननाय बे रिल्स भिडिअ'नि केपशनाव #मेल'डी लिरदों। G7नि गिबि जथुम्मानि उनावनो इटालीनि गाहाय मन्थ्रिया बे रिल्सखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामदों। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव दिनै बेलासियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे गोनांथार रिभिउ मेल जानानै थाङो। फैबाय थानाय दैज्लां बोथोराव काजिरङा नेशनेल पार्कआव दैबाना लोमसावनाय आरो हाग्रानि जिब जुनारफोरनि रैखाथि होनायनि बागै दिनै जर'खा रिभिउ मेलाव सावरायनाय जादों। काजिरङा नेशनेल पार्कजों नांजाबनानै थानाय मोनबा जिल्लानि जिल्ला बेंगिरि, एसपि आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे रिभिउ मेलखौ खुंदों। गिबि मन्थ्रिनि सामलायनायाव खुंनाय बे रिभिउ मेलाव दैबानानि समाव काजिरङानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय जर'खा राहा लानो थांखि लादों। बबेखानि बे रिभिउ मेलाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि केशव महन्त, अतुल बरा आरो चन्द्रमहन पाटवारियाबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दैबानाजों समानैनो काजिरङा हाग्रामायाव मैहुर खालामनाय एबा शिकार खालामनायनि बागैबो रिभिउ मेलाव गोख्रोङै सावरायनाय जायो। दैबानानि समाव कार्बि हाजोआव खारखोनानै आश्रय लाहोनाय काजिरङानि जिब जुनारफोरखौ गोख्रों नोजोर होनानै रैखाथि होनायनि बागैबो सावरायनाय जायो होननानै मिथिनो हादों। आसामनि 250निबो बांसिन नखरफोरा अलखदाव गोग्लैनो थांगासिनो। मानोना बावैसो रायजोनि 250निबो बांसिन सुबुंफोरा साख्रि दानजागोन। मख'नो गोनांदि खनसेयैनो रोजा रोजा सुबुंनो साख्रि होनानै बयनिबो गोसोखौ बोनाय आरो साबासि लानाय हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा 258 सुबुंनि साख्रिखौ दाननानै होनो थि खालामदों। बावैसो सोराङाव फैनाय रिपर्ट बायदिब्ला आसाम सोरखारा डेयरी, आबाद, ना फिसिनाय, जिब जुनार फिसिनाय बायदि बिफानाव कन्ट्राक्चुएल एबा टिकेयारि मासियाव थिसननाय 258 मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो नटिस हरदों। रायजो सोरखारनि आसाम रुरेल इनफ्रास्ट्राक्चार एन्ड एग्रिकालचारेल सार्भिसेसआ
बे नटिसखौ जारि खालामदों आरो टिकेआरि मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय हगारनायनि बाथ्राखौ फोरमायहरदों। ओरैहाय बे खौरांखौ लानानै दायो टिकेआरि मावफारियाफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय आरो खुद्रिनाय थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा वर्ल्ड बेंकनिफ्राय रां दाहार लानानै आसाम एग्रि बिजनेस एन्ड रुरेल ट्रेन्सफरमेशन प्रजेक्ट मुंनि मोनसे मावथांखिखौ मावदोंमोन। बे प्रजेक्टनि थांखिया आबादारिफोरनि फसलनि बेसेनखौ दाजाबदेरनाय, आबादारिफोरनि थाखाय हाथाइनि बिथायारि सानज'थाय सोरजिनाय, फिसा आबादारिफोरनि थाखाय खौसे मडेल बानायनाय बायदि बायदिमोन। बे प्रजेक्टनि थाखाय गुबुन गुबुन बिफानाव माखासे बिनायसाफोरखौ थिसनदोंमोन। बेनिनो सा 258 टिकेआरि मावफारियाखौ साख्रिनिफ्राय बोखारनो थियारि खालामदों। जर'खा सुलुंनि बायदिब्ला सिगाङाव बिसोरनि मान समखौ 30 जुनसिम बारायनाय जादोंमोन। नाथाय 30 जुननि उनाव साख्रिनि समसिमाखौ बारायना होयैनि थांखि लादों होननानै फोसावनायनि उनाव टिकेआरि मावफारियाफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिदों। गागि आइजो लिरगिरि भार्जिन जेकबा मुसाहारिनो 2024 मायथाइनि साहित्य अकादेमि बाल पुरस्कार एबा खुदिया थुनलाइयारि बान्था आरो जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड रानी बर'नो जुवा एबा लाइमोन बान्था फोसावबाय। साहित्य अकादेमिया गाव सोरजिनाय उन्दै एबा खुदियाफोरनि थाखाय लिरनाय बुहुमा बयनिबो खुदिया खन्थाइ बिजाबनि सायाव भार्जिना जेकबा मुसाहारिनो बे बाल पुरस्कारखौ साहित्य अकादेमिया फोसावदों। गुबुन फारसेथिं लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड रानी बर'आ गाव सोरजिनाय सुंद' सल' बिजाब सायख्लुमनि सायाव फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि बे सायख्लुम सुंद' सल' बिजाबनि सायावनो बर' रेबग्रा जथुमनिफ्राय 2024 मायथाइनि लाइमोन लिरगिरि बान्था मोननो हाखांबायमोन सेल्फ मेड रानी बर'आ। दिनै 15 जुन 2024 सनिबारखालि गुजरातनि बारदायाव साहित्य अकादेमि एग्जिकिउटिभ बर्डनि आफादगिरि माधव कौशिकनि मासि लानानै दैदेननाय सायख' मेलाव साहित्य अकादेमि बाल आरो जुवा पुरस्कारखौ फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि असमिया थुनलाइनि मुंदांखा लिरगिरि रन्जु हाजरिकानो गाव सोरजिनाय सल'मा बिजाब बिपन्ना बिस्मय खेलनि सायाव बाल पुरस्कार आरो असमिया लाइमोन लिरगिरि नयनज्योति शर्मानो सुंद' सल' बिजाब जाल कथा जुइ बिजाबनि सायाव साहित्य अकादेमि जुवा पुरस्कार फोसावनाय जायो। अदेबानि भारतनि मोनफ्रोमबो 8थि फारिनि रावाव बे मोननै साहित्य अकादेमि बान्थाखौ फोसावबायब्लाबो संस्कृत रावनिखौ फोसावनो हायाखै साहित्य अकादेमि एग्जिकिउटिभ बर्डआ। कार्बि आंलंआव 10 जुन खालि सासे आइजोखौ गुलि गावनानै बुथारखोमाना गालांनायनि उनाव पुलिसआ सन्देह खालामनानै सानै दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनानै गावसोरनि जिम्मायाव लानानै थांनाय जादों। बे जाथाया दिपुनि आलंलांस ओनसोलाव जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा न'नि उसुं जावनानै हाबलांनानै गाग्लोबदोंमोन। जेब्ला आइजोआ गावनि सानै बिनानावफोरखौ लानानै न' सिङावनो दङमोन अब्ला आइजोखौ खारग'नो हानायनि सिगांनो दुथांफोरा गुलि गावो आरो जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। अदेबानि बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे खास्रि बिस्रि गावथारनाय जाथायाव सन्देह खालामजानाय सानै दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जाबाय। बबेखानि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो थानायनि थाखाय जिम्मायाव लानानै थांनाय सानै दायनिगिरिनि सिनायथिखौ दासिमबो सोराङाव लाबोनाय जायाखै। सासे उन्दै हिनजावसाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै केरेलानिफ्राय आसाम फारसे लांखारबोनायनि दायाव 24 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिनजावसानि नखरनि सुबुंफोरा गुवाहाटी सानमारि पुलिस थानायाव एजाहार गथायनायनि उनाव पुलिसआ गोख्रोङै संदाननायनि गेजेरजों सानैखौबो हमनो हायो होननानै मिथिनो मोननाय जायो। दासान्दि हमजानाय सानैबो सानमारि पुलिस थानानि आवथायावनो दङ होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि दायनिगिरिखौ पक्स' आयेननि गेजेरजों बिजिरसालियाव हरनाय जागोन होननानै मिथिहोदों। मेघालय रायजोनि सानजा खासी हिल्स हादरनाङारि सिमाजों शुक्रबारखालि बांलादेश फारसे आयेन बेरेखायै मुवा बेसाद बारहोहरनायखौ BSF हानजाया हमनो हायो। स्रोद सुलुङाव संदाननायनि गेजेरजों 110 बेटेलियन BSFनि मोनसे हानजाया खासिमारा दैमा साखाथियाव नोजोर होनायनि उनाव बेसेन गोसा मुलि आरो मबाइल डिसप्ले आरो कार्टुनाव दोनखोमानाय गासै 73 लाख रांबो मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं मेघालय पुलिसआ गुबुन अपारेसन खालामनायनि गेजेरजों
200 बेटालियननि सान्थ्रि हानजाया खोला गार' हिल्स रंगरा सीमा ओनसोलाव थानाय गंसे न'आव दोनखोमानाय गासै 10,000 किल'ग्राम सिनिखौ जब्द खालामनाय जायो। जब्द खालामनायाव मोननाय मुलि, मबाइल डिसप्ले आरो सिनिफोरखौ नायबिजिरनो थाखाय कास्टम बिफाननो गथायनानै हरनाय जायो होननानै मिथिहोदों। डाइरेक्टरेट अफ एन्टि कारापसनआ अपारेशन खालामनायनि गेजेरजों जरहाट जिल्लानि सासे फरेस्ट रेन्ज अफिसारखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमनो हादों। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ इकबाल आहमेद होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मावख'आव सासे सुबुंनिफ्राय लाइसेन्स सोलिहोनो थाखाय 30,000 रां लानाय समावनो हमनो हानाय जायो। बबेखानि इकबाल आहमेदआ नैथि खेबनि थाखाय रां जाख्ल'नायाव हमजायो होननानै मिथिहोदों। भिजिलेन्स सेलआ दायनिगिरिखौ हमनो मोननायाव गोबां सुबुंफोरानो रैखाथि मोननो हादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि आयेन बेरेखायै लाइसेन्स सोलिहोनायनि थाखाय इकबाल आहमेदआ सासे सुबुंनिफ्राय 4 लाख रांबो दाबिदोंमोन, जायनि थाखाय दाबि जाग्रा सुबुङा सिगां समाव 3 लाख रां होग्रोनायबो जादोंमोन होननानैबो मिथिनो हादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों जरहाटआव बेबायदि दायनिगिरिखौ हमनो हानायाव जाफुंसारनायखौ बाख्नायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।